खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनै माखासे गोदान आपडेट लाना फैदों लोगोफोर, माखासे इउटिउबारफोरनि। फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय दलिखा बसुमतारी इउटिउब चेनेलनिफ्राय बिथांना मोनसे फेसबुक पेज दंमोन। बे फेसबुक पेजआ बिथांनिया हेक जाबाय। बे हेक जानाय फेसबुक पेजआव मानोना गाज्रि भिडिअ आपल'ड जागासिनो दङ। दा बिथाङा बिनि सायावनो भिडिअ बानायना बुंदों। नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायबानो जाबाय। बिथाङा बेनि सायाव माखासे केस रेजिस्टारबो खालामबाय। नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय बिथांनि भिडिअखौ। आरो सेकेन्ड आपडेटआनो जाबाय गितानजलि देउरि नार्जारि इउटिउब चेनेलनिफ्राय बिथांनि भिडिअआव माखासे कमेन्ट खालामदोंमोन आरोना सासे मानसिया। दा बे कमेन्टनि सायावनो बिथाङा रिप्लाइ होफिनदों। नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नुवाखैब्ला बिथांनि इउटिउब चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय आरो आं बिनिनो ससे क्लिप सालायगोन। बे डायमंड कालेक्शन शेयर खालामनाय भिडिअ सासे मानसिया आंखौ कमेन्ट खालामदों। बे कमेन्टखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। बिथांनि नामा जाबाय टिपु मुसाहारि। बिमा बिफाया होनो हायैखाय हौवानाव बिबाय आरो बिदि होनदों हा। बिमा बिफाया होनो हायैखाय हौवानाव बिबाय आरो बिदि होनदों। थ' नोंथांखौ आं बुंनो सानो टिपु मुसाहारि, नोंथाङा एकदम भुल खोथाखौ बुंदों। आरो बिदि नोङो रावनिबो बेकग्राउन्डखौ मिन्थिया गारा हाउ केन इउ जास्ट स्टेप अन द्याट? How can you just point on me? बिथांनि भिडिअ क्लिपखौ नुखाबाय आरो दलिखा बसुमतारी इउटिउब चेनेलखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय। बिथांनि चेनेलाव थांनानैहाय बिथांनि नोंथांमोना नायबानो जाबाय। बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायजोबखादों। आरो गितानजलि देउरि नार्जारिनिखौबो नोंथांमोना नुखाबायानो। नोंथांमोना फुल भिडिअ नायनोब्ला बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय मोननैखौबो। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर थाबैनो। बाय बाय लोगोफोर।